बरायफिनबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव आङो मैयाहाय भिडिअ लाबोनो हानाय जायासै एक्चुअली माने एसे मबाइला आंना प्रब्लेम जाबाय थायो चार्जिंनि माने एसे प्रब्लेम आरो माने चार्ज थाया थ' बेखायनो आङो एसे माने भिडिअ लाबोनायाव लेट जाबाय थादों दा बेखौ एसे आङो थिक खालामनांगोन बिनिफ्राय आङो भिडिअखौ लाबोबाय थानोसै आरोना मबाइलनि गेजेर गेजेर माने आंना डिस्टार्ब होबाय थायो एसे दा जियानो हक आङो सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय तो जायफ्रा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आगे पिछे बेबायदिनो आङो भिडिअसफोर लाबोबाय थाखादों जिथुनाखि अरुणोदयनि भिडिअ आङो होबोबाय थादोंमोन आरो अरुणोदयनि सायाव दिनैबो फंनैसो सावरायनो लादों तो बिनि सिगां बयनिसिमबो गोदान बोसोरनि खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ गिबियावनो आङो बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय जोंहा बे मासआ गोदान बोसोर सोलिगासिनो दङ तो जियानो हक नैबे समावहाय आङो सुंद' आपडेट्स लानानै फैदों तो बे आपडेट्सआ जोंहा अरुणोदयनि सायावनो जागोन आरोना तो बिनि सिगां जोङो मोनसे फिसा आपडेट्सनि सायाव सावरायनो लादों तो बेबो जाहैबाय जोंहा जिथुनाखि रेशन कार्ड ना बे रेशन कार्डजों जोङो जिथु जोङो रेशनफोर मोनो दाथ' जोङो मिथिनो मोनखाबाय आवगोलाव माने एसे दामा बांसिनमोन जाहैदोंना दाथ' निस्सय बयबो 100 राङावनो मोनदों जानांगौ जितु दालि सेनि संख्रि बायदिसिना ना गोबां बेबायदिनो मामाया फोसावनानै होलांखादों तो जोङो एसे खमावनो बयबो मोनगासिनो दङ आरो दा बेजों लोगोसे जोङो बेबायदिनो आपडेट्स ओंखारबोनायखौ नुनो मोनदों बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा जितु अरुणोदय जायफोरा माने मोनबाय थायो बयबो मोनगोन नाथाय जोङो जानुवारि दानावहाय एबाराव माने फैसाखौ मोननाय नङा होननानै जोङो मिथिनो मोनखादों आरो जानुवारियावबो मोननाय नङा प्लास फेब्रुवारियावबो मोननाय फेब्रुवारियाव जमायै मोनहैसिगोन मार्चआव मोननाय नङा एप्रिलाव बेबायदिनो मोननाय नङा ना इलेक्सन थाहैगोन हरैजाय तो बेखायनो जोङो खुनसेयावनो फैसाखौहाय 9,000 मोनगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों गोबां निउसफोराव जोङो फोसावनायखौ जोङो नुनो मोनखादों आरो मामायाबो बुंलांखाबाय आं एसे क्लिप्सखौ होनानै होलांगोन दा जोंहा बेवहाय गोनो गोथो जानो गोनां जेबो गैया जोङो मे मासनिफ्राय 1250 थाखाखौनो जोङो बेबायदि आवगोलनि बायदिखौनो जोङो मोनफिनगोन आरोना नाथाय जोङो खुनसेयावनो 8,000खौ मोनगोन बैसागोनि सिगां बिहुनि अफार मामाया फोसावदों आरोना तो आङो बेखौनो एसे क्लिप्सखौ होनानै होलांदिनि गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय জানুৱাৰীত আমি তেওঁলোকক নিদিওঁ একো ফেব্ৰুৱাৰী মাহত একেলগে ফেব্ৰুৱাৰী মাহৰ 20 তাৰিখে একেলগে আগতীয়াকৈ বহাগ বিহুৰ উপহাৰ হিচাপে তেওঁলোকক আমি 8,000 টকা তেওঁলোকৰ বেংক একাউণ্টলৈকে হস্তান্তৰ কৰিম তেতিয়া আৰু বিহুলৈকে তেওঁলোকে সুন্দৰভাৱে তেওঁলোকৰ বিহু পালন কৰিব পাৰিব মই আপোনালোকৰ জৰিয়তে অসমৰ আই মাতৃ সকললৈকে এই সুন্দৰ উপহাৰটো ঘোষণা কৰিব খুজিছো